दा जोंनियावहाय बिजेपि हिसाबै गैला आरोखि लांदां जानानै दङ दा सोरखौबा दाबसिनलाबायनो बुथुमलाबायदों राजिब सारा खिन्थु दासिमबाबो बिजेपि हिसाबै दा जेबो जाथ'वा। खुलुमबाय दिनैनि भिडिअ'आ जोबोद इम्पर्टेन्ट जे नेशनेल पार्टी बिजेपिआ UPPL नि हेंथा प्रमद बर' बिथांनि हेंथायै खामानि मावनायखौ जुरिजेनबाय। अब्ला बिथांमोननि अबस्थाया दा मा जागोन नोंथांमोना बुजिनो हायो। सन्मानिय आमार UPPL दलरफोरा एक्जिस्टिं MCLA मन्टु बर' समस्थित कक्लाबारी समस्थित नेशनेल पार्टी बिजेपि दले प्रमद बर' डांगुरे एगेन्स्ट काम कराखौ आरम्भ करे তেতিয়া হলে अब्ला जों नायदो जों मा नुनो मोनखो। दा बिथांमोना आलादा आलादा लेभेलाव इलेक्शन गेलेनो आरो जेराव बिजेपिआ क्षमताखौ लानो हागोन बादि बेवहाय बिथांमोना खुनु मानिया प्रमद बर' बिथांजोंबाबो एगेन्स्टआव गेलेगोन। दा दिनै पावार हाउसखौनो बिथांमोना बाल्बा मारै जोङो कारेन्टआ थांबासो बाल्ब जोङो कारेन्ट हरनायखौ बन्द खालामबा बाल्बा जोङो। थिग बिदिनो UPPL नि अबस्थाया जोबोद गाज्रि जाबाय। लोगोसे बिजेपि दोलोआबो जे रायजोफोरखौ थगायनानै सोलिबाय थायो। बिथांमोनाबो बे बिटिसिखौ खुंनायनि खुनु जयगथा गैया, खुनु बिथांमोननि आखायाव होनो नाङा। जों गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय गोदोनिफ्रायनो बयजोंबो मोजां मोनजानाय हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव जे BPF दोलो बेखौनो सापर्ट होफिननानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो चिफ बानायफिननांगौ बेखौ रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों। दा बेखौनो दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना बयबो मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ' नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय मा UPPL नि हालोदाथ' जोबोद गाज्रि। बिथांमोना गसंथेना हानांगौनि गसंनांगौनि अबस्थायानो गैला, उन्दुसोनानै थानाय गोग्लैसोनानै थानाय। दिनै राकेश ब्रह्म सारमोन बादिनि खुगाया दिनै लाजाया। बिथांमोना माबा माबि बुंगासिनो दं, नाथाय ग्राउन्ड लेभेलाव जायफोर ओंखारो बिथांमोना मिथियो UPPL नि अबस्थाया दा मा जागासिनो दं। UPPL दलर कन्डिशन অৱস্থাটো এতিয়া কি হৈ আছে, এইটো যিটো গ্ৰাউণ্ড লেভেলত কাম কৰে সেই ব্যক্তিসকলে সেই লিডাৰসকলে জানিবলৈ পাইছে গ্ৰাউণ্ড লেভেলত কোনো UPPL দলক সাপোৰ্ট কৰা ব্যক্তি নাই এতিয়া। आरो बिनि सायाव UPPL खौ बिजेपि दोलोआबो नागारबावबाय। फुलि नागाराखैबाबो बिथांमोना ओरैनो नांथाबनानै दंथ'यो, नाथाय फुलि नागारनाय बादि जाबाय। गावबागाव खामानि मावनायखौ बिथांमोनाबो देखायबाय। नङामोनब्ला UPPL नि MCLA मानगोनां मन्टु बर'नि समस्थियावहाय बिजेपिआ बिथांमोननि खामानिया जे खुनु जगायन आरो खुनु जायाखै बेखौ दिन्थिनांगौ गैयामोन। दिन्थिनाय माने मा बिजेपिआ आलादा आलादायै खामानि मावनाय खुनु UPPL खौ फैगौ इलेक्सनाव सापर्ट होयैखौ नुनो मोनदों। दा अब्ला UPPL खौ जोंथ' नों जुजिनांगौआनो गैखाला, बिथांमोना गैखाला। बिनिफ्राय बिजेपि दोलोआबो जे रायजो राजाफोरखौ थगायो, माबादि थगायदों आरो गुबुन गुबुन ओनसोलफ्राव माबादि बिजेपि सापर्टारफोर दं बेखौ सासे बिजेपि नि सिगांनि सापर्टार दैदेनगिरि बिथाङा माबादि खोन्थादों बिथांनि आखलखौ रग' नायनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। झारबारि प्राइमारि आरो जोंनाव शक्ति केन्द्र होनो बेनि प्राइमारि प्रेसिडेन्टमोन सिगां आंनि नामा गणपति बसुमतारी। आङो झारबारि हालामखौ सामलायोमोन आरो बिजेपिआव थानानै। दिनै बिजेपिआव थानानै आं मानो ओंखारबोनो गोनां जाखो सिन्था धारणाया बे आरोखि। सिन्था खालाम, जोंबो बिजेपि दला राजिब बांगाला जों BPF दलानो देरहाहोहरनाय सासे MPLA मोन। बे MPLA खौ देरहाहोहरनानै बिथाङा जोंखौ खावलायनानै जोंखौ शक्ति केन्द्र इनचार्ज खालामनानै दोनदों प्राइमारि प्रेसिडेन्ट। जोङो मावनानै जा मोनबाय, फैगौ जे बिसायख'थि जाहाज बिसायख'थिया सफैथारनोसै दहाय सारा बुंबाय नै मास मोनब्रैल'सै। बे मास मोनब्रैनि गेजेराव सिन्था धारणा खालामदों आरोखि जोङो। आं नायबाय जोंनि झारबारि प्राइमारियाव बिजेपि हिसाबै खोन्थानो आन्थाल' इसेल' दङ। गासिबनि गामियावबो इसेल' दङ। होमबा जों बेजों बोरैहाय बिजेपि दोलोआ देरहागोन?
बेखौ असिला खालामनानै आङो जानाय नंला आंनि गोदोनि बिपिएफ दलावनो आं थाफैफिननोसै होननानै जोङो दाखालिसो नोंथांमोना मबाइलाव नुदों खोमा प्रेस मिडियाआव सिगां जोंना माइनरिटि सेलनि जोंना बनरगाव मण्डल होनो बनरगाव ब्लकनि जाय प्रेसिडेन्ट बिथाङानो 121 जन जोंनि बिजेपि कर्मकर्ताखौ लानानै जयेनिं जाफैदों आरो बेनिफ्राय बे कर्मकर्ताखौ लानानै जयेनिं जाबाय आरो जोङो मा चिन्ता खालामनो नागिरखो जोङो बिजेपि दलावनो थानाय जोंहा प्राइमारिनि जे माखासे मेम्बार एक्टिभ मेम्बारखौ लानानै जोङो पार्टजों जयेनिं जाफैबाय बिपिएफ दोलोआव बनरगावआवनो 29 थारिख दा जोंनियावहाय बिजेपि हिसाबै गैला आरोखि लांदां जानानै दङ दा सोरखौबा दाबसिनलाबायनो बुथुमलाबायदों राजिब सारा खिन्थु दाथुमबाबो बिजेपि हिसाबै दा जेबो जाथ'वा मानो होनबा गोदो जे बिजेपि दलाव बिजेपि हिसाबै जोंखौ प्राइमारि हिसाबै मेम्बार दाबाय बे मेम्बारनिफ्राय आरो गोदान नर्म्स फैया बिजेपिना मोनसे टाइम लानानैसो नर्म्स फैयो ओंखायनो रायजो राजाफोर जोंहा इसिबां गोदोनिफ्रायनो बिपिएफ दला जोंगा मागायैनो जोंनि बिटिसि ओनसोलखौ जोंगा मागा खालामदों दा ओंखायनो जोङो दा नै जोंहा इउपिपिएल हिसाबै जोंहा 5 बोसोर इउपिपिएल सरकारा जोंनि जेरखम गोदो आन्दालनाव जोंखौ बिराद लांफा लामा जथेनायाव मोजां बिपिएफ दोलोनि जे खुंथाय गोहोखौ जायाखै बिसोर मोजां खुङाखै जाख्ल'दों लोंख्ल'दों दा बिथांमोना बिनिफ्राय साबसिन खुंनो नागिरदोंमोन बिसोरो हायाखसै दा जों नुवाखसै ओंखायनो जोंहा गथिखे दा बिपिएफ दोलोआनो साबसिन खुंनानै दङ दानि मुगायाव ओंखायनो जोङो बिपिएफ दोलोखौनो मदद होनानै आरोबाव खेबसे मोजां हाग्रामा सारनि नेतृत्वआव जोङो सरकार दानो नाजानाब्ला जों साबसिन बै समनि अननायखौ मोनगोन आरोखि ओंखायनो बयबो जोङो बाहागो ला बिपिएफ सरकाराव साफा न'खर बिपिएफ सरकारखौ बाहागो होनानै देरहासार खालामोब्ला हयथ' हाग्रामा सारनि अननायखौ मोनफिनगोन जोंहा बेबायदि गोदान दा थासारि सानफिननांगौनि लक्षण फैबाय आरोखि स' अब्ला भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं